गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय जोङो सावरायगोन जाहैबाय जोंहा एक्स एनडिएफबिफोरनि आरोखि ना दियारनाब्ला मानगोनां रन्जन दैमारि सारनि थाखाय सावरायनाय जागोन आरोखि दै नोंथांमोना मोजां भिडिअखौ नायलांदो बुजिदो आरोखि ना आङो मानि थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादों होननानै बुङोब्ला माने बै बारावहाय जोंहा बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंदोंमोन आरोखि ना सरकार गैयै समाव माने आं जेब्ला सरकाराव फैगोन होमबा आङो रन्जन दैमारि सारखौ बख'गोन होनदोंमोन नङा होमबा रायजोफोर नोंथांमोनाबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुखादों जानो हागौ आरोखि दै बिनि थाखायनो आं दिनैहाय भिडिअखौ लानानै फैनाय जादों जेरै बुंदों ओरै खामानिखौ मावनांगौ आंनि बायदिबा आरोखि ना दा बिनि थाखायनो आं खावलायदों दाथ' बिपिएफ सरकारा हाग्रामा सारा सरकाराव फैबाय फुल पावार नङा होमबा जेखौ गोसो बेखौनो मावनो हायो बिनि थाखायनो आं दिनै बुंदों आरोखि ना दिनैसिमबो माने सरकाराव फैनायनि उनाव बेसेबा गोबाव जाबाय ओमफ्राय दिनैसिमबो रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि जेबो इनिसिएटिभ लानायखौ नुनो मोनाखै आरोखि ना दा बिनि थाखायनो आङो भिडिअनि गेजेरजों फोरमायदों आरोखि ना दा सरकारा फैबाय गोरा जाबाय माने रन्जन दैमारि सारखौ थाबैनो बख'नानै लाबोनायनि इनिसिएटिभखौ लानांसिगौ आरोखि ना दा आं बेखौनो खावलायदों बेहाय इउपिपिएल सोरबा बिपिएफजों खोथा गैया माने आं दिनै पाब्लिकनि जानानै बुंदों आरोखि ना पाब्लिक जानानै बुंदों दा बिनि थाखायनो आं खावलायदों आरोखि ना सिगाङावहाय माने प्रमद बर' साराबो माने एनडिएफबिफोरनि थाखाय खामानिखौ मावखादोंमोन माखासे आद्रा जानानै थाबोनाय खामानिफोर दङ दा बेफोरखौहाय मोजाङै क्लियार हिसाबै मावनानैहाय रन्जन दैमारि सारखौ बख'नानै लाबोनांगौ नङा होमबा रायजोफोर रन्जन दैमारि सारखौ थाबैनो बख'नानै लाबोनांगौ हाग्रामा महिलारि सारा दा बिनि थाखायनो आं खावलायदों आरोखि ना बै बाराव बुंखादों ससियेल मिडियानि गेजेरजों बिनि थाखायनो दा पाब्लिकआ बयबो आसा खालामनानै दं आरोखि रन्जन दैमारि सारखौ माब्ला बख'गोन नङा होमबा रायजोफोर नोंथांमोनाबो आसा खालामनानै दङ ना माने बुंनोसो हायाखै सोरनिबा गोसोआव दङ बुंथ'वाखै आरोखि ना बुंनो हागौब्लाबो दा आं दिनै बुंगासिनो दङ जेरै बुंदों ओरैहाय खामानिखौ मावनांगौ हाग्रामा महिलारि सारा रन्जन दैमारि सारखौ बख'नानै थाबैनो लाबोनांगौ उदां अख्राङाव लाबोनांगौ आरोखि दा आं बेखौनो खावलायगोन जोंहा एनडिएफबिनि बिदा फंबायफोर दङ बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा आरोखि ना जायखि जाया पार्टियावनो थाया मानो नङा होमबा सोरबा बिपिएफआव थाथों सोरबा इउपिपिएलआव थाथों नङा होमबा दा थेवब्लाबो माने जों बयबो खौसे जानानै जोङो माबानांगोन आरोखि ना इनिसिएटिभ लानांगोन सरकारखौ नारसिननांगोन रन्जन दैमारि सारनि थाखाय नङा होमबा दा आं बेखौनो खावलायनो नागिरदों आरोखि ना रन्जन दैमारि सारा जोंनि बर' हारिनि थाखायसो नांबोदोंमोन बियो गावनि न'खरनि थाखाय थाङाखै जोंनि बर' जाथिनि थाखाय बियो माब्रैबा बर' हारिखौहाय माने जौगाहोलांनो हागोन सेफआव दोननो हागोन नैबे साननाय आरो पलिसिफोरजों बिथाङा एनडिएफबिआव बर' हारिनि जानानै नांदोंमोन आरोखि ना दा बे नांनायावहाय दा गोबां बोसोर नांबोबाय नाङै नांनानै दा मा खालामनो दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा दिनैहाय गोबाव समनिफ्राय जेलाव जोबजानानै दङ बेसेबां दुखु खस्थ' सैनांनानै दङ बिनि थाखायनो आंनि खावलायनाय आरोखि ना गुरैयै आं खावलायहरो मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ रन्जन दैमारि सारनि थाखाय थाबैनो इनिसिएटिभ लानांगौ ओमफ्राय रन्जन दैमारि सारखौ बख'नानै लाबोनांगौ आरोखि ना दा आं बेखौनो खावलायदों आरो एक्स एनडिएफबिफोरखौबो आं खावलायदों आरोखि ना नोंथांमोनाबो जेखि पार्टियाव थाया मानो रन्जन दैमारिया सासे एनडिएफबिखौ जोनोम होग्रा अनफावरि नङा होमबा एनडिएफबिफोरनिनो बिफा जोनोम होगिरि बेनि माबाखौ साननानै नायनांगोन आरोखि ना साननानै नायनांगोन दा बयबो खौसे जानानै रन्जन दैमारि सारखौ बख'नायनि थाखाय जों बयबो आवाज होनांगोन आरोखि आवाज होनांगोन बयबो दा आं बेखौनो खावलायदों जाहाथे रन्जन दैमारि सारा थाबैनो गबोयो हाग्रामा महिलारि सारा रन्जन दैमारिनि सायाव सरकारजों रायज्लायनानै थाबैनो बख'नायनि इनिसिएटिभ लानांगौ आं बेखौ खावलायनानै दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'बाय लोगोफोर दै नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव खालामदो फोरमायहरदो आरो गोरोन्थिफोर जायोबा अननानै निमाहा होगोन होननानै गुरैयै खावलायबाय।